Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दङ। DHS DME Grade-4 आरो Grade-3 exam बेयाव डिसकास खालामनो सानदों। जास्ट नोंथांमोना इनफरमेशन लाबोग्रोबाय एग्जामा फैगासिनो दङ। दा बेनो जाबाय Grade-3 Grade-4 नाथाय Grade-4आ पस्टपन जादोंमोन जुनावनो जानो गोनांमोन दासिमबो गोदानै एडमिट नोंथांमोना मोननो हायाखै आरो जाय एडमिटखौ मोनदोंमोन बियो सोलिलिया आरो गोदान एडमिट रिलिज खालामगोन नोंथांमोना बेखौ लानानैसो एग्जामाव थांनांगोन। स' बेनिफ्राय एग्जामा 17 सेन्टारावमोन दायो हम डिस्ट्रिक्टआव जानायनि चान्सआ दङ मानोना गोबां एग्जाम सेन्टारनि प्रब्लेम जादोंमोन बै समाव दैबाना जानानै बिनि थाखाय नोंथांमोननि एग्जामखौहाय पस्टपन खालामदोंमोन आरो Grade-3 टेक्निकल एग्जामा जाबाय रिजाल्टआ मोनथ'वा जेब्ला गासैबो एग्जामा कन्डाक्ट जागोन अब्लासो नोंथांमोननि काट अफ फैगोन आरो नोंथांमोना रिजाल्टखौ मोननो हागोन। स' बेनिफ्राय Grade-3 आबो जागोन थाबैनो दा एक्सपेक्टेड डेट जों लादों 13, 20, 27 नभेम्बर। दा बेयाव मोनसे बिथां मिनिस्टारा बाथ्रा होदोंमोन जे 1 मान्थ उनाव एग्जाम जानायनि चान्सआव दङ होननानै बेनो जाबाय बेखौ नायोब्ला नभेम्बराव एग्जामा जागोन। स' बेखायनो नोंथांमोना इनफरमेशन लाबोग्रोबाय जाहाथे रेडि जायो। दा जोङो जेब्ला dhs.assam.gov.in आव फैगोन अब्ला लेटेस्ट बेयाव मोनसे मोनोमोन एडमिट डाउनलड खालामनो हानाय जेब्ला एडमिटआ रिलिज जागोन अब्ला बेयाव नोंथांमोना Grade-3 एबा Grade-4 खौ बेनिफ्रायनो डाउनलड खालामना लानो हागोन। दा जायखिजाया लोगोफोर एग्जामा हम डिस्ट्रिक्टआव जायोबा मोजां जागोन मानोना एग्जाम सेन्टारा 17 नालाय सिगांनिया बेखौ नायोब्ला थ' नोंथांमोना नेक्स्ट एग्जामा जानायनि चान्स दङ एक्सपेक्टेड डेट बियो अफिसियेलि नङा बे जाबाय 13, 20, 27 नभेम्बर मानोना एग्जामा कन्डाक्ट खालामो जोंहा सानडेआव थ' सानडेआव 13, 20, 27 आव जानायनि चान्स दङ Grade-4 हिसाबै आरो Grade-4 जाग्रोयोब्ला Grade-3 आ नेक्स्ट उइकआव जानायनि चान्सआ थागोन बेनो जाबाय नन टेक्निकेल आरो दा जायखिजाया लोगोफोर बे डेटखौ नोंथांमोना चान्स लादो टारगेट खालामदो बेनिफ्राय दानिफ्राय मोजां फरायखादो दा मोजां फरायबासो 1 मान्थ टाइम दंबावो नोंथांमोना मोजां एग्जाम होनो हागोन। स' बेनिफ्राय एडमिट कार्ड बोरै डाउनलड खालामगोन दा नैबे एडमिट कार्ड लिंक बे लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ दा बेयाव नोंथांमोना एडमिटखौ नायोब्ला सिगांनि एडमिट मोनगोन नाथाय बे सोलिखाला नोंथांमोना गोदान मोनगोन नालाय दा बे एडमिट कार्डआव क्लिक खालामबा नोंथांमोना नैबे Grade-4 खौ मोनगोन। दा बेयाव बोरै एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामगोन होनोब्ला इउजार नेमाव नोंनि एप्लिकेशन नाम्बारखौ होनांगोन पासवर्ड होनानै लगइन खालामनानै एडमिट मोनगोन जुदि मोनाब्ला नोंथांमोना फरगट पासवर्ड एबा टल फ्रि नाम्बार दङ बेयाव कल खालामबानो मोनगोन आरो जुदि आइडि बावदोंब्ला मोनसे अपसन दङ फरगट पासवर्डआव क्लिक खालामबानो रिकभारि खालामना लानो हायो। दा बोरै रिकभारि खालामो होनोब्ला नोंनि रेजिस्टार थानाय फन नाम्बारखौ बेयाव होदो बेनिफ्राय नोंनि बार्थडेखौ होदो देन बार्थडे होनानै रिट्राइभ खालामबानो नोंनाव मोनसे SMS थांगोन बा नोंथांमोनाव मेलाव आइडि थांगोन बेखौ लानानैनो नोंथांमोना लगइन मोनसे अपसन मोनदोंना बे लगइनाव नोंथांमोना क्लिक खालामबानो फिन खनसेबाव केन्डिडेट लगइन ओंखारो आरो बेयाव क्लिक खालामबा नोंनि बेयाव एप्लिकेशन नाम्बार मोनफिननाया बेखौ होनानै लगइन खालामदो अब्लानो एडमिट नोंथांमोना मोननो हागोन। दा लोगोफोर बे एग्जामा 100 मार्क्सनि एग्जाम जागोन 50 कुइसन थागोन दे आरो बेयाव नेगेटिभ मार्किं गैया 2 घन्टा आनजाद नोंथांमोना होनो हागोन। दा बेयाव जेबो नेगेटिभ गैया बेखायनो हायिखौबो नोंथांमोना एटेम्प्ट खालामनो हागोन आरो लोगोसे मोनसे हाबानो 2 नाम्बार नोंथांमोना मोननो हागोन Grade-4 हिसाबाव नाथाय Grade-3 आ ओंखारथ'वाखै Grade-4 आ दा बेबायदि रोखोमनि मार्क्स फैदों 100 मार्क्सनि 50 कुइसन नेगेटिभ गैया मोनसे हाबानो 2 नाम्बार मोनगोन 2 घन्टा टाइम मोननाय जागोन। दा बेनि सोमोन्दै लोगोफोर दिनैनि हेल्थनि आपडेट जेब्ला डेट गोदान फिक्स होयो नोंथांमोना दिन्थिगोन जायखिजाया 13 बेनिफ्राय 20 आरो लोगोसे 27 बे मोनथामनि गेजेराव मोनसे चान्सआ दङ एग्जाम कन्डाक्ट खालामनायनि मानोना सानडे गोलैदों।